Hello everyone, good evening. Welcome back my Mr. Bodole YouTube channel आव गासैखौबो खनसे बरायबाय आरो बेलासिनि गासैनिबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय सिबिनाय अननाय जासिहरनाय थाबाय। स' लोगोफोर दिनै बोथोरा बारा थिग नङा, बहुत गाज्रि, बेलासिबो जाबाय। दायो जोङो आंनि लोगोजों आंजों एसे प्लान खालामदों बेलासियाव दा बेरायनायनि, ओमफ्राय जों एसे बेरायहैनोसै दसे। बेलासियावसो बेरायनो मोजां नालाय, सानावथ' सान्दुं गोसाजों हाया। स' जों दायो बेरायहैसिगोन। स' जिखियानो जाया मानो मैया जोंथ' बड' इउटुबारफोरनि मिटआप लानाय, स' बेयाव भिडिअफोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा जों बर'आ खौसेथि जानानै बेबायदि जोङो खौसेथिखौ लाबोनांगौ, अब्लासो जोंनियाव जौगानाय फैगोन, दावगानाय फैगोन। जों सासेया गुबुन सासेखौ हेफाजाब खालामनांगौ, बेबायदिनो जों आवगायलांनांगौ आरो। स' आंबो बुहुत गोसोमोन थांनो, नाथाय आं आसामनि बाहेरायाव थानायलाय गोसो जाबाबो थांनो हायासै। अब्लाबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मा होनना बुङो, हेफाजाब मदद दङ आरो। स' भिडिअखौ नायनानै आं बयनिबो जाय इउटुबाव आं सार्च खालामना मोन्दों बिथांमोननि भिडिअखौ नायदों। जाय गोजाम बिनिखौथ' अलरेडि साबस्क्राइब खालामखानाय, अब्लाबो आं बिनिखौ नायनानै लाइक आरो कमेन्ट खालामदों, आरो जायनि गोदान मोन्दों आं बिनिखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक आरो कमेन्ट खालामदों। स' लोगोफोर नोंथांमोनाबो अननानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो। नेक्स्ट बाराव आंबो डेफिनेटलि ट्राइ खालामगोन थांनो। स' दिनै आं इसिबांखौ बुंला। स' जिखुनु मैयानि मिटआपआ बुहुत मोजां जानानै थांदों। बुहुत रोजा रोजा साबायखर जा बड' इउटुबारफोरनि थाखाय। स' आरो दिनै आं मा बुंबावनो, जेबो बुंनांगौआनो गैया। स' लेट्स गो, जों बेरायनो थांसै, नोंथांमोननो जों देखायनोसै एसे। लोगोफोर थांगासिनो नै। रुमनिफ्राय एसे गोजान जायो, 5 मिनिटसो लायो, थाबायगासिनो जों दायो। स' लोगोफोर मबाइल नायनि, मबाइल क्रमायाव जों क्रमायाव थांनो नै दायो फैदों। क्रमायाव मबाइल नायनो एक्सचेन्जनि मबाइल मोजां मोजां मोनो। अ सरि, मास्क लाबोनो लाबोनो। उसने मोबाइल देखना था ना, मोबाइल देखना था, थोड़ा चेक करता हूँ, बात पता है। स' लोगोफोरनि मबाइला बेयाव नायनो हायो। बेमा मबाइल है आईफोन, दांनो हानाय खालि ओरैनो इसी वजह से सोचा कि तुमसे चाहिए। मैं अभी जस्ट चेक कर रहा हूँ कैसे कैसा होगा। 19,000 2000 बे मबाइला ओप्पो ना? बेसेबां बेयाव नायब्रा रेमखौ, 8 GB रेम। 8 GB रेम, 122 ROM। प्रसेसरा खमथार।
मेगापिक्सारा फ्रन्ट केमेराया गोगोम खिन्थु नायलाय wah साफाथारलै बिदिसो जानांगौ लानांसिगोन लोगोफोर माबायदि नुदों नै बिराद क्लियार नुयो बेखौनो लानांसिगोन आं नेक्स्टआव बिराद मोजां फ्रन्ट केमेरा लाजाया भिडिअ बानायनो बिराद मोजां जागोन बिलाय 5G बे 5G ना 5G लिरनाय दं जानो 5G नङा दा आंनि बेसो 5G आंनि Oppo F21 Pro 5G हाँ? Oh, EMI हाई क्वालिटी ले सर ये 5G है 4G है 4G ये 5G है ना फोन में किसी को चाहिए क्या फोन नहीं हमारे को चाहिए नेक्स्ट अभी सैलरी नहीं हुआ ना तो लेगा दिखा रहा है मैं इस पर वीडियो कर रहा हूँ वही पूछ रहे हैं किसको चाहिए आपको चाहिए तो मेरे को चाहिए उनका राय ले रहे हैं क्या नहीं ऐसा ही कैमरा तो बैंगलोर का एड्रेस पूछा है बेंगलोर का तो एड्रेस तो नहीं मैं बिग ब्रूस्की में काम करता हूँ तो सैलरी अकाउंट से तो पहले ऐसा लिया था ना हमारा तो फ्रेंड्स इधर ही बैंगलोर का एड्रेस उनके पास रहेगा इसलिए उनको फाइनेंस अच्छा बोला सैलरी अकाउंट से मिलता है ऐसा सैलरी अकाउंट से नहीं मिलता है बैंगलोर का एड्रेस पूछना है या तो रेंट अग्रीमेंट बना दो और 200 रुपये का स्टैम्प पेपर के साथ रूम एग्रीमेंट चाहिए लॉटरी होना चाहिए तभी वो लोन करके देते हैं अच्छा प्रूफ सबमिट करना पड़ेगा ना हाँ अच्छा रूम एग्रीमेंट में क्या होना पड़ेगा 200 रुपये का नोटरी स्टैम्प पेपर के साथ और नोटरी लॉयर का स्टैम्प पेपर है ना अच्छा वो नोटरी भी होना चाहिए ठीक है वो तो हो जाएगा फिर तो वो देगा तो मिल जाएगा वो देंगे तो फाइनेंस में मिल जाएगा अच्छा कंफर्म नहीं बोल सकते आपके नाम का फाइनेंस अप्रूव नहीं हुआ तो कुछ देंगे हाँ यस कैमरा क्वालिटी फोरा जाली नङालै जोंनिया मोजां नङाना इसिबां नायब्रा जोंनि मोजांखौ नुवा लैपटपफ्राबो EMI मोनो लैपटपबो देलाय थाङो माथा लैपटपा लैपटपसो लानांगौ Netbook iPhone sih atau iPhone दा दे आं थांग्रा गोजौ प्रिन्टार सेन्टार दङ माबासो जों साउन्ड सिस्टेमसो स' लोगोफोर जों नायनो फैदोंमोन EMI आव मोनो ना मोना होननानै दा माने लकेल प्रुफ नांगौनो लकेल प्रुफ गैयाबा माने रुम रेन्टनि माबा नांगौ प्रुफ नांगौ बा मोनो आरो ओइथिंबो दङलै बेलाय नायनो सामसुं गोजा बिथिंना सामसुं गोजा दावराव जायोलै ओंखारलांसै दायो जुडिअ हाँ ओरैनो थांनांगौ थौजोंबो थांजायो खोनायाखै होमब्ला नों हमलाय गिदिर नायब्रा साइज गिदिर नाय साइज नायबानो मोनो
मुजाखौसो लानांगौलै आंहा कटन जानो माने फार्स्ट सिंगेल गैया नामा होदो इयावनो बिल बानाय दंथ'योलै आंनाव ना आंनाव ओंखारबाय ओंखारथारबाय लोगोफोर जुथा लाबाय नै देखायदोंब्रा जुथाखौ नै लाबाय लोगोफोर 1200नि लाखाबाय फाग्लासो गोगोमनि बायखायो गोगोम होननांसिगोन जों बायदि मिडल क्लासनि मानसिया माने बेफोरथ' जेबो नङा बेफोरथ' दं नालाय होमबाबो जोंनि थाखाय गोगोम जोंथ' बुरजा बायनो हाया नालाय थ' दा मबाइलखौबो लकेल एड्रेस नङाबा मोनानो लकेल एड्रेसथ' नांगौ ओमफ्राय नङाबा रुम एग्रिमेन्ट नांगौ लयारनि स्टाम्प पेड होनाय थ' नायनोसै नेक्स्ट बार है आजिखालि माबा मोनो फ्लिपकार्ट एमाजनफ्रावनो 20,000नि सायाव EMI मोनो माने नांलाया याव मोनो आरो होयो फुराना मानसि सासे गोबावानो होयो फुराना गैया नालाय लोगोफोर बेरायगासिनो माबा गोलोमजोब्बायसो माथो AC सिङाव थालायनानैनो दायो थांसै गस्ला गिन्जि बायनो माबायाव मल सिङाव बायनो हायासै बाजेटआ खम ना दामखौ नुना बागदावना फैबाय ओंखायनो जों दायो माने फुटपाथ दखानावनो थांसै आरो मालाथ' एखेयानो दामासो डिफारेन्स नालाय माने फुटपाथाव बायनोसै फुटपाथनि मानसिया माने बिदि मलाव माने माबा गैया जायगा गैया नांसिगोन क्वालिटि गैया दायो थांगासिनो जों नै साहा लोंनांगौलै जोंथ' माने अबाव लोंगोन नैयावसो थाबोजोब्बाय साहा दखानानो नैबेयाव थांनांगौ आरो टिकेट गलायनाय दामा हाब बेयाव बाटायाव आयै बिराद मोजां मोजां मोनो खिन्थु बाटानि दै लोगोफोर बाटानि दङ बिराद दामथार बेयावबो अनलि बाटा मबाइल बायनांगौ बेयाव मोनगोन हाला फैसायानो जायाखै आया आं माबा हरनांगौ मोना मोना बेरायनो बिराद मोजां मोनो ना मोना मोना बेरायनो मोजां हारसिं थाबा बेरायनो बायोलै बेरायनो जायो इयावनो हमलायनांसिगोन नामा हट साम'सा साहा मोनगोन ना मोना मोननायालाय या बेखौलाय जायालै फाग्ला ओंखाम जानांगौ दा हा ओइयाव जोंनि रुम खाथियाव रल बानायो बिराद मोजांनो जाहैनांगौ दाथ' जाला गाबोनखौ चिकेन रल ओमफ्राय माबानि एग रल 50 थाखा एग रल 40 थाखा फुटपाथनि दखाना बिराद लाब जायोलै मिथिबाय माने आंखौ जोंनि हटेलनि सेफआ माने होनबाय थादों आरो माने बिदिनो प्लाना गिदिरथार आरो होनदोंमोन आंखौ 20 लाखसो दिहुननो हागोन नामा होननानै माने मास मोनसेयावनो बोखांगोन आं सानो माने नों रुम रेन्ट लानांबाय कट एग्रिमेन्ट लानांबाय कट पारमिसन नांगोन ना नोंनो कट पारमिसन ओमफ्राय नों रुम रेन्ट लाबाय ओमफ्राय माने किचेननि सामान लाबोबाय माने मोनसे रेस्टुरेन्टसो खुलिखागोन बेना बिदि आरो एफा गिदिर सेफआलाय सेफ गिदिरानो बे माने बे आंखौ लोगो लादोंमोन आरो आं होनदों नालाय सेफ माथो फुटपाथआ बिराद सोलिब्रा मानो सोलियाना आं होनदों आरो नों बानायनाङा नों जिरायग्राल' जा केस काउन्टाराव आं बानायगोन बिदिनो बारा नाङा मास मोनसेयावनो जोंनाव ओरैबायदि कास्टमार जागोन बिदि आरो माने 10 लाखसोबाबो जायो आरो दा बेसेबां थाखायानो गैयाबा दा गावहा हाया आरो फेमिलि आं सबखौ मावजोबगोन खिन्थु आं फैसाखौ आं हानाय नङा नों दिहुन जगार खालामनो हायोबा होनदोंमोन आरो जायगा सायगा गाव सेलेक्ट खालामजोबगोन आरो बेबायदि हा बेनो जाबाय लोगोफोर बिराद मोजां नांदों दिनै बेरायनो अखा हाबाथाय सेस जायो आरो गैला साहा लोंनोसै मोनो
बेयाव माने ओरैनो दं माथो ओरैसिमबो दा दखाना एसे मोजाङानो साफा साफा सिगारेट लाना गुटखाबो मोनो गुटखाखौ मिथियो दा गान्जाखौ सोबनो फ्रिबावसो जोंना गान्जा मास्टारा होद नङाफ्रा गान्जा मास्टार लियो गान्जा सोबो सम सम सोबोयो आरो भडका माबा माबि बेफोरो माबाफोरखौथ' रामफोरखौथ' नायदोंमोन बथलनो होखायो जेबो मिक्स खालामालासिनो डेन्जारसो बादिनो हाया बेजों डेन्जार नुखायो दा लोंख्रुबग्रानो आं मोनलाय हायालै लोगोफोर लोंनो बियार गिलासेयावनो सेस जायो आंना 500 बे बियार लोंबाथाय सेस जोंना रेस्टुरेन्टआव बियार दंना बिराद मोजां मोजां हेपि बाइजेनखौ आरो ट्रिपोलखौ लोंनांगौबाथाय सेसखा 7.9 एलकहल पारसेन्ट बेलथायखायो बेयावनो माबेला पिज्जा हेभेन सा मोनगोन ना इयाव मोनालै इयाव मोनगोन कफि मोनगोन मोनगोन आं थांसै होनबालाय बारायलांनो ओंखायनो नामालै बाजेटआ खमलै लाजिलाङो ओंखायनो माबा गिदिर गिदिरसो जासियो नर्थ इस्टनि मानसिफोरखौ बिराद माहाजोन माहाजोन थादोंना नर्थ इस्टनि मानसि नुबाथाय माने माबा माबिसो जासिलायलाङो गिलायलाङो बाजेटआ बुरजाना मोनसे खामानि फानखादा आं ओरै हाबलांसै एग रल चिकेन रल रल जालालै साहा लोंसै आं रल बाबाय रलसो इयाव सामोना मासनि सा मोनो ना रलखौनो जानोसै जायालै 50 थाखा थारलै रला बाजेट गैयालै एक्सट्रा थागोन ना सानैजों आयो अमा बेदरा माथो पर्क स्टल बोरो बै सिङावसो नामा ए जाहैनांगौलै बेयाव मोनो होनबा अमा बेदरा सिङाव सोंहैनांगौलै बै सोंनि बेलाय अमा दखान नुदों र' फर फ्राय फुल 1 प्लेटआव 50 थाखा सोंहैनायो बबेब्रा वो अंदर है दुकान मेरे को मालूम नहीं था इसलिए फ्राई वाला मिलता है अभी थोड़ा देर उधर मार्केट करके आता हूँ फिर लेके जाएगा दो प्लेट एक प्लेट में कितना है 50 रुपीज़ फुल प्लेट कितना आएगा उसमें ज़्यादा आता है ना ठीक है आने का टाइम मैं उधर बोर्ड देखता हूँ रोज दुकान किधर गया ऐसा सोचता हूँ ओके ओके थैंक यू हाँ इधर ही ना अच्छा हाँ वही तो मैं सोचा क्यों बंद है किधर गया बोले दिनैसिम र' अमा दखानखौ आं बै बेलेग बैयावसो जाहैबाय थायो आङो बेयाव नुयो आङो दखाना बन्द ओमफ्राय माबाया दङ बर'ना अमा बेदर जासुला हानो हाया बेदर जायाबा बैयाव 100 थाखा लाथारलै बेयाव 50 थाखा मोनदों औ बैयाव 90 थाखा स' लोगोफोर फाइनालि जों फैबाय दायो नै रुमाव फैगासिनो बदलाजों आंजों नै लाबाय ओंखाम लाबाय रुमाव जों संजायाना बायनासो जायो दिनै अफ नालाय जोंना रेस्टुरेन्टआव फ्रियावनो मोनजायो ओमफ्राय दिनै अफआव संना जानांगौ जायो रुमाव थांनाबो जाहैनो हायो ओमफ्राय बेसेबां जानो माने जाबाय थानायखौ जानो बायो जाबाय थानायखौ जाबा आंगायो होनोना जाबाय आरो एसे बायनाबो जानोसै दिनै बायना लाबोबाय नै फ्राइड राइस सरि व्हाइट राइस लाबोबाय स्टिम राइस एन्ड दाउ बिखा ओमफ्राय अमा बेदर नर्थ इस्टनि अमा बेदर आं दहाय बानायदोंमोन माने बोरैबा दानो भिडिअआ क्लिक जायाखै बानायबाय थादों आं सानदों रेकर्डिं जादों रेकर्ड जायाखै नामा देखाय नोंथांमोननो स' फुटपाथनिफ्राय लाना फैबाय दामिथ' नङा नालाय दाम गोसानि जानो हाया फुटपाथनि मानसिना फुटपाथनिखौ जानांगोन ओंखायनो फुटपाथनिखौ लाना फैबाय आरो लोगोफोर जायगाया मोजां मोजां दङ बेरायनो सोलाबालै टाइमानो मोना ओइथिंफ्राव मोजां जायगा दंलै ओरैजाय बेरायनो थाबायनो बायोना बाला माथे नेक्स्ट उइक
लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खावरथ्रा माथो रावबो लाइकखौनो खालामथारा भिउआ थाङो दाख्लै मोनसे भिडिअ बानायबाय मिटआपनि भिउआ थांबाय 50 लाइकआ आरो 8 ना माल' पसन्द जाया नामाब्रा आंनि भिडिअखौलाय पसन्द खालामदो फाग्लाफोर लाइक खालामनांगौरा एसे लाइक खालामबासो एसे मटिभेसन जानानै बांसिन बानायनो गोसो जायो नालाय नङाबा लाइकबो खालामा माबा खालामाबा लाजिनानै माने बानायनो बानायबो मोनो माने डिमोसन जायोना मोजां मोनाखैदां होननानै पसन्द जायाखै होननानै बानायबाबो माने गोसो मोजाङै बानायनाय जाला मोजाङै बानायजोबनो मोनला बिदि जायो आरो ओंखायनो नायनो मोजां मोनदोंबालाय आरो लाइक थुनायालाय आरो बेसे गिदिर खोथा लाइक खालामदो सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामना होदो आं र' मोनसे टाइम लानानै बिहारखौ देखायगोन ओरैनोथ' आंनि बेयावनो नायबा नुगोन बिहारखौ एसे देखायखानाय दं बिहार दिहुननायखौ होमबाबो ककटेल मकटेल बानायनायफोरखौ रेस्टुरेन्टखौ एसे मोजां देखायगोन आङो जोंनि रेस्टुरेन्टआव खनसे गेस्ट जाना थांनांसिगोन एसे एक्सपिरियेन्स लानांगोन ना गेस्टनि एक्सपिरियेन्स फैसा जहाबग्रोथों र' एसे माबा 25% डिसकाउन्ट स्टाफआ फैसा जहाबग्रोथों थांनानै एसे आरो दाथ' बियार कमिउनिटि सोलिगासिनो बियार कमिउनिटि टेबोलाव अनलि बियार मोनगोन ओमफ्राय बारबेज बियार ओमफ्राय जों ककटेल मकटेल मोनगोन ककटेल मोननाय नङा बेनिफ्राय जानाया सब मोनजोबगोन आरो ओमफ्राय 10% डिसकाउन्ट सिंगोल 10% जोंना स्टाफआ 25% का आरो नों फैसा गैयाबाबो जाना फै बिलखौ हल खालामना दोनदो सेलारियाव काटिं होआदांलै ना होआलै बिसिनि रेटआव बिसिनि बेसे लोंनो हायो बेफोरबायदि होनांगौबा होमबाना अयथासार मानसि जागौ बेयाव जायो होआना लाबोगोन नों लासैनो बिदिनो सम मोनसे लानानै आरोना रुमाव फैबाय जों लोगोफोर हाँ बोलो भाई हाँ कौन है ये रंजीत अरे भाई रंजीत सर मेरा नाम रंजीत है उसका मालूम नहीं है मोनफैबाय खोमसि खोमलाव सिनायला थांग्राबायदि नुबाय माथो थाइजौ बागानाव हाबसैलाय थाइजौ जानो सानदों दिनै जायासै माथो धोत र' मालाबा थाइजौखौबो दांगोन जाख्रुबसै लोगोफोर अमा बेदरजों ओंखामजों लागायनोसै दाउ बिखा एसे लाबोदों लोगोफोर दिनै भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो गोदानबा चेनेलाव